ख्रिस्टनिया अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे दायो जायफ्रानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआव नायगिरि साफ्रोमखौबो आङो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै वेलकाम खालामनानै लाग्रोनाय जाबाय। ख्रिस्टनिया अनजाग्राफोर आङो नोंथांमोननिसिम गोबांथार भिडिअ लाबोनो दिनै कमेन्ट मेसेजफोर दिनै दंफैयोमोन नाथाय लाबोनो हायाखै। गोबांथार समनि आंखालावहाय मोजां रोखोम सम होनो हायैयाव नोंथांमोननिसिम गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो आं हायाखै। नाथाय आङो सम मोनब्लानो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोगोन होननानै जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दं बा जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ आं खोथा होखादों। दिनैबो बेबायदिनो आङो मोजां सम मोननायखाय नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे कमेन्ट भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। आरो बेनि सिगां अनजाग्रा आंनि साबस्क्राइबार्स एन्ड माय डियार भिउवार्स आसा खालामो साफ्रोमबो बे इसोरनि अननायाव बयबो गाहामैनो दङ, मोजाङैनो दङ होननानै गासैखौबो मिजिंथिहरदों। आरो दुखुआव थानाय जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दङ गासैखौबो इसोरा हेफाजाब खालामथों, मदद खालामथों होननानै फोरबो जिसु ख्रिस्टनियाव बेखौनो बरसा खालामहरदों। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो थांगासिनो दङ बा शेयार खालामनोसै। बिथांनि नामानो जाहैबाय आं सिनायथि होनि फिलिमन नार्जिनारि ना फिलिमन नार्जिनारि। अब्ला बिथाङा बे समाव आंनि भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो बिथां फिलिमन नार्जारिखौ आङो मिजिंथिहरदों बा रिक्वेस्ट खालामहरदों आरो बिथांखौ आंनिफ्राय आङो थेंक इउ जासिहरो बिथां फिलिमन नार्जिनारिखौ। अब्ला बे समाव बिथां नार्जिनारिया आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनि। बिथाङा आंनो बेबायदि लिरहरदों, जय मासि ब्रादार प्लिज भिडिअ लाबो प्रकाशित बाइकनि चैप्टार 22 verses 18 and 19 22 बालाबनि 18 आरो 19 सिरिखौ बेनि सायाव भिडिअ लाबो होननानै बिथां फिलिमन नार्जिनारिया आंनो बे समाव कमेन्ट हरदों। बिथांनि कमेन्टआ आंनियावहाय सानथाम सानब्रैसो जाफैबाय। बिथांनिसिम बेखौनो आङो सरि, आङो बिथांनि हास्थायनाय बायदि आङो भिडिअ लाबोनो हायाखै, आं मोजां रोखोम सम होनो हायैयाव। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथांनि जेनाखि कमेन्ट बे कमेन्टआ आंनि थाखाय इनायनो गेदेरथार। आरो बिथांनि जे कमेन्टखौ आं माबोरै भिडिअ लाबोगोन आङो सिन्थाबो खालामदोंमोन। अब्लाबो with my small knowledge and understanding ना आंनि फिसा बुजिनाय मिथिनायजों बे भिडिअखौ जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्स भिउवार्सफोर दङ with फिलिमन नार्जिनारि बिथां फिलिमन नार्जिनारिजों लोगोसे आं बे समाव शेयार खालामनो सानदों। आरो बेनि सिगां अनजाग्राफोर बे नुजाहोजानाय that means बर'नि नुजाहोजानाय 22 बालाबनि 18 आरो 19 सिरियावहाय मा लिरदों आं गिबियावनो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोग्रोनि। आं फरायनि जिसुनि मुङै 18 सिरियावहाय ओरैबायदि लिरदों, आं ज'हना बे बिजाबनि नाबि बायदि बुंनायनि बाथ्राफोरखौ खोनासंग्रा साफ्रोमनिबो सिगाङाव साखि होयो। सोरबा बेफोरजों माबाफोर होदेरब्ला इसोरा बे बिजाबाव लिरजानाय निदानफोरखौ बेनि होजानाय साजाजों होदेरगोन। खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर? आरो 19 सिरिखौ जोङो फरायनानै खोनासंनानै लाग्रोबावनि। 19 सिरियाव लिरदों, आर सोरबा बे नाबि बादि होनायनि बिजाबनि बाथ्राफोरनिफ्राय बोखारब्ला इसोरा बेनि बख्राखौ बे बिजाबाव लिरजानाय गोथांनि बिफांनिफ्राय आरो गोथार नोगोरनिफ्राय बोखारगोन। खोनाबायना ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर? बे बाइबेल सिरिया दिनै जोंनो मा फोरोंदों आरो मा फोरमायदों आरो मा बुंदों? आसा खालामो खुब गाहामथारैनो बुजिबाय बा खुब रोखायैनो खोनाबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो बेखौ मिजिंथिहरबावदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे नुजाहोजानायाव लिरनाय जे बाथ्राफोर
प्रकाशित बाक्यआव अर्थात रेभेलेशनाव जे होजानाय बाथ्राफोर बाक्यफोर बे बाक्यफोरखौहाय आरोखि ना लिरजादों बे बाथ्राफ्रा बे नुजा होजानायनि जे बाइबेलनि रावफ्रा बाथ्राफ्रा जे लिरजादों जेब्ला बै समाव ख्रिस्टियानफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि थाखाय इनायनो होसो जादोंमोन दसि खालामजादोंमोन बे समाव बे नुजा होजानाय बा प्रकाशित बाक्य बा रेभेलेशनखौ बे समावहाय लिरनाय जादोंमोन तो बे प्रकाशित बाक्य बिजाबाव लिरनाय बाथ्राफोरखौ दैट मीन्स बे नुजा होजानाय बिजाबाव जहनजों नुजा होजानाय बिजाबाव बे लिरजानाय बाथ्राफोरखौहाय ना जाय मानसिया होदेरगोन बा बोखारगोन बा खम खालामगोन ना बिथांमोननि सायावहाय मा निदान सफैगोन बिराद गिलु बालु बाथ्राफोर बेवहाय बुंदों आरोखि अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो बे बाइबेल सिरिफोरखौ दिनै जोङो फरायनानै मिथिनो मोनो बेखौहाय मा ज'हना बा इसोरनि जिउजों सुफुंजानायखाय बेयो जों साफ्रोमबोनि थाखाय जायफ्रा दायो जों थांनानै दङ बे बुहुमाव ख्रिस्टियान जेसेबांनाखि मानसिफोर दङ जोंनि थाखाय बे मोनसे बिराद गिदिर वार्निं होननानै आं बेखौ मिथिनो मोनो आरो बे जोंनि थाखाय बिराद गिदिर वार्निं साफ्रोमबोनि थाखाय जायफ्रा इसोरनि बाथ्राखौ खोनासङो जायफ्रा इसोरनि बाथ्राखौ बुङो साफ्रोमनिबो खोनासंग्रा आरो बुंग्रा साफ्रोमनिबो बे मोनसे बिराद गिदिर वार्निं अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबावनि आं ज'हना बे बिजाबनि नाबि बादि बुंनायनि बाथ्राफोरखौ खोनासंग्रा साफ्रोमनिबो सिगाङावनो बे समाव मिथिबायना खोनासंग्रा साफ्रोमनिबो सिगाङाव साखि होयो होनदों सोरबा बेफोरजों माबाफोर होदेरब्ला जुदि जोङो बे नुजा होजानाय रेभेलेशननि बाथ्राफोरखौ खोनासंनानै माबाफोर प्लास खालामदेरोब्ला होदेरोब्ला होनदों इसोरा बे बिजाबाव लिरजानाय निदानफोरखौ बिनि होजानाय साजाजों होदेरगोन वार्निं बियो बिराद गिथाव बाथाव जोंनि थाखाय बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफा सेंग्रा सिख्लाफोर जों साबधान जानाया आरो इनायनो गोनांथार जे बे नुजा होजानाय रेभेलेशननि प्रकाशित बाक्यनि जे बाथ्राफोरखौ जों जुदि गोथार बाइबेलनि बाथ्राफोरखौ जों जुदि होदेरोब्ला खोनासंनानै माबा मोनसे बाथ्राफोर लगायदेरोब्ला दाजाबदेरोब्ला इसोरा मा होननानै बुंदों ज'हना बेखौनो बुंदों निदानफोर लिरजानाय निदानफोरखौ बेनि सायाव साजाजों होदेरगोन होनना बुंदों बेनिखायनो साबधान जों खोनासंग्राफ्राबो स्पेशली ज'हननि नुजा होजानाय बिजाबफोरनि बाथ्राफोरखौ जों जुदि होदेरोब्ला खोनासंग्राफ्रा ना बिराद गिदिर मोनसे वार्निं बेनिखायनो जों ख्रिस्टियानफ्रा बेफोरबायदि होदेरनांगौ दङब्ला बेनिफ्राय जानगाराव थानाया इनायनो गाहाम नङाब्ला इनायनो गिदिर खैफोदाव जों गोग्लैगोन बे जोंनि थाखाय मोनसे बिराद गिदिर वार्निंसै आरोखि तो 19 सिरियाव आं फरायनानै खोनासंहोबावनि आरो सोरबा बे नाबि बायदि होनायनि बिजाबनि बाथ्राफोरनिफ्राय बोखारब्ला इसोरा बिनि बख्राखौ बे बिजाबाव लिरजानाय गोथांनि बिफांनिफ्राय आरो गोथार नोगोरनिफ्राय बोखारगोन खोनाबायना बे बिजाबनि बाथ्राफोरनिफ्राय बोखारब्ला होनदों बे बिजाबाव लिरजानाय बाथ्राफोरखौ आरो सोरबा जुदि बोखारोब्ला मा होननानै बुंदों बोखारग्राफोरनि थाखाय बे बिजाबाव लिरजानाय गोथांनि बिफांनिफ्राय आरो गोथार नोगोरनिफ्राय बोखारगोन मोनथिखादो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों ख्रिस्टियानफ्रा दिनै माबादि जानो नांगोन बे बिजाबनिफ्राय मा रोखोम जों हुसियार थानो नांगोन मा रोखोम दिनै जोङो गिनो नांगोन जोंनि थाखाय बिराद गिथाव बाथाव बे नुजा होजानायनि बिजाबनि रावफ्रा बाथ्राफ्रा आरो दिनै बेनो नङा गोथार बाइबेलाव लिरनाय बाथ्राफ्रा जोंनि थाखाय जों जुदि खम खालामोब्ला बोखारोब्ला माबाफोर दाजाबदेरनानै लगायदेरनानै बाथ्राफोर बुङोब्ला रायलायोब्ला माबा मोनसे मिस इन्टारप्रेट खालामोब्ला जोंनि थाखाय इनायनो गिथाव बाथाव बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअनि गेजेरजों जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दङ जोङो साबधान जानि जोंनि थाखाय बे बिराद मोनसे बिराद गिदिर वार्निं बियो अनजाग्राफोर जेन' जोङो इसोरनि बा नुजा होजानायनि गोथार बाइबेलनि रावफोरखौ जेन' जोङो लगायदेरा बोखारा माबा मोनसे जों होदेरा जेरै दं एरै सेम टु सेम बे बाथ्राखौनो जोङो बुंनि खोन्थानि
अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्लासो जोङो बेबायदि निदान बेबायदि खैफोदनिफ्राय जोङो बारग'गोन नङाब्ला जोङो इसोर जिसु ख्रिस्टखौ गावनि जिउनि बासायगिरि होननानै जोङो फोथायनानै बे बिजाबनि हेंथा जुदि जों मावोब्ला जोङो लगायदेरोब्ला खम खालामोब्ला दाजाबदेरोब्ला माबा मोनसे खामानि मावोब्ला नायदो जोंनि थाखाय नोंथांनि थाखाय बे खैफोद निदाना सफैगोन बे इसोरनिफ्राय बे निदान खैफोदखौ जोङो रुजुनानै लानो नांगोन आरो मा गोथार नोगोरनिफ्राय बोखारगोन जों बेखौ गोथौयै बुजिना लानो गोथां बिजाबनिफ्राय जे बिजाबाव जोंनि नामा लिरजानाय दङ बेनिफ्राय जोंखौ बोखारगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इनायनो गिथाव बाथाव आरो जोंनि थाखाय बिराद गिदिर वार्निं तो हामबायसै बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बिथां फिलिमन नार्जिनारिनि जे कमेन्ट बे कमेन्टनि जे बाइबेल सिरिफोर बिथाङा आंनो हरदों बे बाइबेल सिरिनि हरनायनि गेजेरजों गाहामथारैनो नायगिरि साफ्रोमबो जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्स भिउवार्सफोर दङ गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय आरो इसोरनि बाथ्राखौ दिनैनिफ्राय खम खालामनाय नङा दाजाबदेरनाय नङा लगायदेरनाय नङा खोनासंनानै माबाफोर मावनाय नङा जायफ्रा खोनासंनानै माबाफोर होदेरनाय नङा इसोरनि बाथ्राखौ बेबायदि होननानै साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि बे गुसुं भिडिअखौ आं बावनो दोनबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा नोंथांमोन नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय।